बैग्रि जानो थांनोसै आरोना लोगोफोर जाबाय औ लाबाय लानाया जाहैनोसै दैमा बारियाव बैग्रि जाहैनोसै आरोना लोगोफोर नै सानैजों बिथाङा नै नोगोद हेन्डसामखालै हेलौ लोगोफोर थांगासिनो दं आरोना लोगोफोर बैग्रि जानो सानैजोंनो नै नोंथांमोना नायलांबाय थादो जालांनोसै बैग्रि नै गारगोन बाव थांसै दं लोगोफोर नोंथांमोना नायलांदो नै संख्रि लाबाय आरोना लोगोफोर नै संख्रि लादों संख्रि बानलु बैग्रि जानो थांसै आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांदो दायो बैग्रि गुदि मोनहां मोनहां जाबाय आरोना बैग्रि दंफां मोनहां मोनहां जाबाय ओइ नोंथांमोना नायलांनो हागोन नैथिं दङ बैग्रि दंफाङा ट्रेना थांबाय आरोना नोंथांमोना नायलांदो ओइनो दंफाङाव नुहुरबाय गोमोन गोमोन गोथां गोथां नोंथांमोना नायलांदो गोजांदों आरोना लोगोफोर गोजां बोथोरब्लाबो जों बैग्रि जानो फैदों आरोना लोगोफोर नै बानलु संख्रि लाखाबाय नैबेयाव कागजाव बोननानै दायो नोंथांमोना नायलांदो बैग्रि जानोसै जोंहा बैग्रि नोंथांमोना लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो आं जाजेननोसै आरोखि लोगोफोर थाइसे थाइनै नागिरनानै मोनासै माथो आंलाय थाइसेखौनो नै मोनबाय आरोना लोगोफोर नै थाइसे मोनजेनबाय बिराद गोथाव आरोना लोगोफोर जाथारनांगौ जाबाय आरोना लोगोफोर नै नोंथांमोना नायदो बिराद गोथाव बहुद टेस्ट ना गैलानो माथो लोगोफोर नै बिथिं दैमा दं आरोना लोगोफोर नोंथांमोना नायनानै ला दैमाखौ नैबे दैमाखौ माबानो बरला दैसा होनो आरोना लोगोफोर नैबे दैसाखौ बरला दैसा होनना बुङो बरला दैसा बेयाव जायासै आरोना थाइसेल' जाना फैबाय लोगोफोर आरो बेलेग जायगायाव थांनो नागिरदों ओइयाव थांगोन आरोना लोगोफोर ओइयाव जानोसै आरोना इयाव लोगोफोर इयावबो गोथां गोथां दंसै आरोना लोगोफोर गोथां गोथां दंसै इयावबो गोमोन गोमोनानो गैया माथो खालाय हा जानोलै गोथां गोथांबाबो माबाय आरो लोगोफोर नै सासेया आंबो थाइसे खाबाय नै जों दायो नै बैग्रि जादों आरोना बैग्रिखौ जाबाय नै थाइसे जाबाय आरोना लोगोफोर बिराद गोथाव आरोना लोगोफोर बैग्रिया गोथाव ना ब्र बैग्रिया नोगोद गोथाव ओमफ्राय फालौबो जाबाय नै नोगोद गोथाव गोथावखालै लोगोफोरनि नोंथाङा आंनि चेनेलाव मा होनो लाइक कमेन्ट साबस्क्राइब शेयार खालामना औ लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै हो हेलौ लोगोफोर दायो जों जाखांबाय आरोना जों थांनोसै दायो जाखांजोब्बाय नै जानो खालामबावनोसै आरोना लोगोफोर लामा लामा जालांसै आरोना बेखौ लोगोफोर बिराद गोथाव आरोना बिराद गोथाव आरोना गोथां गोथांबाबो लोगोफोर नायदो नोंथांमोना
थांनोसै आरोना लोगोफोर बिराद थान्दा आरोना लोगोफोर नोंसिनिथिं माबोरै कमेन्टआव खोन्थाहरदो बोथोरफोरा जोंनिथिंथ' बिराद थान्दा आरोना लोगोफोर नै थान्दाबाबो जों बैग्रि जाफैथारदों नै लोगोफोर बाय बाय लोगोफोर भिडिअ जोब्बाय बिसिखिनियावसै